Hello everyone, good morning. Very good morning everyone. दिनै आङो बे फुंजानि फैलायबाय आरोना लोगोफोर माने आं दिनैहाय फिसाजोनि हस्टेलाव थांगोन नालाय एसे बिमानि संनाय लालायबाय आरोना आङो एसे नै ओरैनो जाबा दा जा दाउ बेदर एसे ओमफ्राय बिरियानि बानायनो रेडि बानायगासिनो आङो इमारजेन्सि आरोना आंना मालायनि हटेलनि बायदि बिरियानि नङा सिम्पोल सा बिरियानि बानायसिगोन आङो लोगोफोर नै नायलाय ओरैहाय नै आं दाउ बेदरखौहाय लेग पिस खालामनानै गिदिर लेग पिस लाबोनानै आङो एवबाय आरोना दाउ बेदरा रेडियानो जाबाय बाट आंना ओंखामा जाथ'वाखै आरो नै दासो आं ओंखामखौ ओरैबायदि इमारजेन्सि संबाय आरोना कुकाराव संबाय ओमफ्राय लाबाय आङो बानायगासिनो थ' ओमफ्राय आंजों नै सासे बिरियानि माबा थांफानो रेडि जाग्राया नायलायनाय बिराद खोमसि खोमलाव रेडि जाखायो आरोना मा होनगोन आंनि फिसा उन्दैखौ बिब'जों थांनो ओरैबायदि एडभान्टेज जाखायो आरोखि ना बिब'नाव थांनो होननाय लोगो लोगोनो उन्दुनो ओंखारखाया आरोना थांफाखायो इमान आं 4:30 आव सिखारबाय गावहाबो सिखारफालाबायबाय आरोना रेडि आरोखि थांफानो आंखौ दोनलांसै या मा होनगोन लोगोफोर बिदिनो आरोना आं बेरे फुंजानि संलाबायबाय लोगोफोर बिदिब्ला आङो रेडि बानायबाय थानोसै अके दायो आंना दाउ बेदरा जाबाय नै ओरै आङो नै लांनो थाखाय लाल साहा बानायबाय आरोना बिनिफ्राय जोङो ट्रेनावहाय लोंलांसै न'आवनो गुदुं लाल साहा बानायनानै लाखाबाय आङो गिदिरखा आरोना बिराद गिदिरखा देखो जॉइंट के बाद देखते हैं ट्रेनाव गाखोबाय ओरैबायदि मानसि जायो आरोना नायलाय लोगोफोरा पुरा अजायनि स्टुडेन्ट ओरैबायदि मानसि जाखायो मा होनो आरोना ओरैबायदि बेसेबां मानसि जायोबा ओरैबायदि भिर जायो आरोना सयथिबो उफाय गैया दिनै जों बारस'नानै बारोमोन दिनैहाय गाखोनांबाय आरोना जोङो फ्लाइअभारावहाय गाखोनानैसो फैनांबाय माल लाग्रा फानग्रा बायदि नुखायो आरोना जोंखौ ओरैबायदि मानसि जायो माने खासा आरो दाबो होनाय नालाय ओरैबायदि जोम गाखोनानै जोबखाया आरोना सयथिबो रिक्सा सेलायलायसिगोन दानिया एबार रिक्सा सेलायलायनाय जासिगोन आरोना